गासैनिबो गोसोआव दुखु मोनसे जानानै दङ, बयबो मिथिखागौ। फावखुंगुर फावखुंग्रि, गिबियावनो आङो नोंथांमोननिसिम सिनायथि होनो आखायाव लादों। जोबोद समायना बिथाङा, जोबोद मोजां मोसायो बिथाङा, जोबोद मोजां फाव खालामो आरो बिथांखौ नायबा नायगोमाबाय थानो लुगैयो। बिथाङानो जाहैबाय बयनिबो अनजानाय मिस प्रियंका लाहारि। मिस प्रियंका लाहारि बिथांखौ जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय। बयबो अननानै प्रियंका लाहारिनि थाखाय गोबारै आखाइ खबनानै होनांगौ। रायजो राजा नोंथांमोन, जौस्राङाव जोबोद समायना प्रियंका लाहारि, बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनानै होनांगौ बिथांनि थाखाय। बिथांखौ बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। जों बयबो बिथाङा दिनैनि नैबे फिन साजा प्रिमियार श' आरो हारिमु मोनाबिलियाव फैनानै नोंथांमोन बयखौबो लोगो मोननानै माबायदि मोन्दों, फंनैसो बिबुंथि होनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय। हेल' हेल', खुलुमबाय। माबायदि दं रायजोफ्रा? मोजाङै दं ना? मोजाङै दङ ना? खोनायाखै आं, जेबो खोनायाखै। रायजोफोर मोजाङै दङ ना? आरोबाव खेबसे, रायजोफोर मोजाङै दङ ना? Thank you. सेसापानि हालामनि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय। दिनै आर सानजोरां एन्टारटेनमेन्टसनि बानजायनायाव फिन साजा मुभिनि प्रिमियार श', गासैखौबो लोगो मोनना बिराद गोजोननाय मोन्दों आरो गासैबो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रिनि गासैबो artist, choreographer, directors, producers, makeup artist, गासैबो फावखुंगुर फावखुंग्रि गासैबो बेहाय दंजोबो। जोङो मोनसे प्रग्रामनि थ्रुआवनो गासैबो लोगो मोननाय जायो। एक्सुवेलि गोसो गोरबोआ मोजां नङा, मानोना बयबो मिथिखागौ जे जोंनि हल आसामाव बिराद मोनसे गासैनिबो गोसोआव दुखु मोनसे जानानै दङ, बयबो मिथिखागौ। जोंनि गासैबो अनजालु सिंगार बुंनो थाङोब्ला जुबिन दा, बेनि थाखायनो गोसो गोरबोआ इमान थिग नङा। थेवबाबो दुखुनि गेजेरावबाबो दिनै नोंथांमोननि अननायाव, नैबे प्रिमियार श'नि अननायाव नोंथांमोन गासैखौबो लोगो मोनगोन होननानैनो दिनै आं फैदों। गासैबो फैदों, बेनिखायनो मोजां मोनदों। जों बयबो दिनै मा नायगोन? फिन साजा। सावथुननि नामा मा? फिन साजा। फिन साजानि मिनिङा मा? फिन साजा माने मा? अननाय। फिन साजा माने मा? सोरबा मोजाङै बुंनो हागोन नामा फिन साजानि मिनिङा मा? गासैबो लाब्रा जाजोब्बाय। हा, जियानो जा, फिन साजाखौ दिनै जों गासैबो नायगोन। बेबायदिनो बर' सावथुनखौ जोङो आवगायलांनो थाखाय गासैबो जोङो मोनसे सेस्था खालामगासिनो दङ। जों गासैबो दिनै मोनसे प्रग्रामाव, नैबेनि प्रग्रामाव ज' जादों। सावथुन मोजां मोननाय रायजो राजा नोंथांमोनखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनदों। गोजोन्थों। जों बयबो दिनैनि बे सावथुनखौ बयबो मोजाङै मोजां अनसायगोन होननानै, सापर्ट खालामगोन होननानै, अनगोन होननानै बेखौनो आङो मिजिंथिबाय। Thank you. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।